थारबिं ले ना बेसि मोसादोब्रा देनानै दामनानै हो मोसाला बिराद मेंनाय आमला दे याहा लोगो मोनदों आहा दिनै नै हाय नुदो आं मोजां देलायखै हाय मोजां नुदों ना थरखा नांखियामोन दालि जहलसो मैद्रु मैला मैसु मैला एवनायसो जेरै मिरामिस जाया ओमफ्राय बायहेरायाव जाना गैया जायो जानायालाय एफा एनै हाजोआव थांमारगोन दा थाङो थांगोन बेसे थांनाय नङा थांगोन जोंना बाइकसो औ बायगोन होनदां जोंना एब्रा हाबजोबो थारबिं ले ना बेसि मोसादोब्रा देनानै दामनानै हो मोसाला बिराद मेंनाय आमला अके बावखुंग्रियाव आगैमोन थांनांगौ फुरा फुथि खालायनांगौ बावखुंग्रियाव ओमफ्राय फुरा साम'सो फैनांगौ ओमफ्रायो साम' एवनाय थांनांगौ आगैमोन गाबोन थांगोन आरो ओमफ्राय बेयाव थांगोन एक दुइ खेबनै थाङो बावखुंग्रि हाजो गाखोहैनांगौ एबारावलाय आं मानिया गाखोथारो मानियानो गाखोथारो आं कमप्लिट गाखोगोन कमप्लिट गाखोगोन आङो फुरा मानिया मा मा लानानै थांगोन लांनाया जोंना ओरैनो बायलाबायनानैसो बायलाबायनानै जालाबायनोसै बावखुंग्रियाव फुरा थांगोन बाय बाय आगैमोन ट्रा ट्रा ना सारनानै फैदों नामा हा ना सारहैदोंमोन ना सारदोंमोन एसेल' मोनदों एसे लाबोखाबानो जायोमोन नोंसिनि एसेल' मोनदोंबा माबाजों मैथाजों जाहैदोंमोन आङो जानो हाया जों साबा बाय बाय ट्रा ट्रा आंनोसै थांबाय बेसां सिनायथारदों उन्दैया नै सिनायथारदों नों थांसै आं थांसां खोनाबाय आइया मनाखौनो लायाखै आंहा खरस लांफैदोंमोन आङो थाथ' दे